हेलो खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोनखौ आंनि बे गोदान भिडिअ बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाहैबाय। दिनैहाय आङो नोंथांमोननो बे भिडिअनि गेजेरजों मोनसे इनफरमेशन हरनो थाखाय बे भिडिअखौ बानायनाय जाबाय। आं आंनि फेभरिट जायगायाव फैलायबाय नै माने खुलायावहाय न'आवथ' दावराव आरो मोजां पिक्चार फैया बेवहाय माने नेचारेलि जोंहाय माने मोजां मोनसे पिक्चारा इमेजआ फैयो आरो ओंखायनो बानायफैबाय आङो। दा इनफरमेशना जाहैबाय जोङो बयबो डिलारनि माइरं जागासिनो दं नङा होमबा, माने जायखौ जों कन्ट्रलाव माइरं मोनो होनना बुङो। जों बे डिलारनिफ्राय लाबोनाय माइरंखौ जोङो माने फ्रियावनो जागासिनो दं। दा बे माइरंजों मोनसे बुस्थु थाफायो, माने बे माइरंजों मोनसे गुफुर गुफुर बुस्थु थाफायो आरोखि। दा बेखौ जोंनि गोबां मानसियानो गियो, माने माइरं सेवनो रोङैनि बा माइरं गाज्रि जायैनि बा एम्फौ जायैनि माने मुलि होननानै बे जिनिसखौ जों बयबो संखिखाङो आरो गियो। आरो संग्राफ्रा बे जिनिसखौहाय संनाय समावहाय मा खालामो, दैजों सुनाय समाव फोजावनानै गासिबो जिनिसखौ गारजोबो आरोखि। दा बे जिनिसा मा थारैनो बेखौ जों मिथिया नालाय माने गारनाय जायो, माने नुफेराबो खोनाफेराबो मिथिफेराबो नालाय ओंखायनो गिनाय फैयो आरोखि। दा बेखौ जाबा माबा जागोन नामा, बा थारैनो बे एम्फौ अरैनि माने माइरङाव एम्फौ अरैनि मुलि मार नामा, बा माबा मोनसे जों साननानै बे जिनिसखौ फोजावनानै गारनाय जायो आरोखि। दा बे जिनिसा एक्सुवेलि मा जिनिस आं बेखौ नोंथांमोननो फोरमायनो थाखाय बे भिडिअखौ बानायनाय जादों। बे जिनिसा जे माइरङाव जे गुफुर गुफुर बे माने होफायो, बेखौ सोरबा सोरबा माने ममबाथि बा ममबाथिनि माइरं बा प्लास्टिकनि माइरं नानान्था होननानै बे जिनिसखौ माने रायज्लायो आरोखि। दा एक्सुवेलि बे जिनिसा मामार, दा बे एक्सुवेलि बे जिनिसा मोनसे मानसिनि खहा खालामग्रा बुस्थुमार नामा? दा कुइसना बे आरोखि जोंना। दा बेनिखायनो आं नोंथांमोननो फोरमायनो नागिरदों, दा बे जिनिसा जोंनि खहा जानाय बा जोंखौ खहा खालामनाय बुस्थु नङा। बेखौ जोङो इंलिसाव FRK होननानै बुङो आरोखि। बेखौ नोंथांमोना गुगोल्सआव सार्च खालामबाबो, गुगोलावहाय सार्च खालामबाबो मोनखायो। दा बे FRK जिनिसा मा जिनिस आं बेखौनो नोंथांमोननो फोरमायगोन आरोखि। दा बेखौ जोङो सर्ट फर्मै इंलिसाव FRK होनना बुङो, फर्टिफाइड राइस कार्नेल्स होननानै बुङो। दा बे जिनिसखौ मानो गलायनाय जायो, आरो बे जिनिसखौ गलायनायाव सोरनिबा साप्लायारफोरनि आखाइ दं नामा, बा सोरनिबा आखाइ दं नामा, मा सोरबा साप्लायारा लाबा लाबनि थाखाय अजन बारा जानायनि थाखाय गलायो नामा, जों माबा माबि नानान्था जोंनाव सोंनाय फैगोन आरोखि। दा बेबादि नङा। दा बे FRK फर्टिफाइड राइस कार्नेल्सआ जाहैबाय मोनसे भिटामिन, बा जोंनि देहायाव माबाफोर खहा जायोब्ला बियो बेखौ सुफुङो। जेरै जोङो माइरंखौ गोबाव समनि उनावसो बे साप्लाय जायो, बा गोबाव समनि उनावसो बियो गुदामनिफ्राय डिलारनि आखाइयाव फैयो, बा बे जिनिसा माइरङा रानबोयो आरोखि। रानबोयोब्ला बेवहाय खुनु भिटामिन थाया। दा बेखौ जोंनि भारत सरकारा, बियो FRKआ भारतावल' सोलियो दे, बे गुगोलनि बायदिब्ला। दा बे FRKआ बे भिटामिना बे जिनिसखौ मिक्स खालामनानै माइरङाव हरो। माने माइरङाव जे भिटामिनखौ मोननांगौ, बे भिटामिनखौ जों बे FRKनिफ्राय मोननाय जायो। दा बे FRKआव जोंनाव मा मा भिटामिन थायो होनना बुङोब्ला आयरन, फलिक एसिड आरो भिटामिन B कमप्लेक्स जों बेनिफ्राय मोनो। दा बेनिखायनो जोङो बै जिनिसखौ मुरि बायदि जे गोजावो जों बेखौ गिनो नाङा आरोखि। दा बे जिनिसा फलिक एसिड, आयरन, भिटामिन B कमप्लेक्सजों बुंफबनाय, जिहेतु बै माइरङा माने राननानै थाङोब्लाबो बाव साबाल' जाहैगोन। दा जोङो बेखौ जायोब्ला जोङो माने नैबे भिटामिनफोरखौ जों मोनो। दा बेनिखायनो जों गिनो नाङा। बियो माने अलरेडि मा होनना बुङो, अलरेडि फुड सेफ्टि एन्ड स्टेन्डार्ड अथरिटि अफ इन्डिया FSSAI बिनिफ्राय बियो गनायथि मोनखानाय आरोखि। बेखौहाय माने मोजां दिहुनथाइ आरो बे क्वालिटिखौ नायनानै बे जिनिसखौ होनाय जायो। दा जोङो मिथियैफ्रा माने गियो आरोखि, बे माइरङाव माने मुरि बायदि गोजावनाय बियो मा जिनिस, बे मुलि मार नामा बेबायदि सानो, नाथाय बे मुलि नङा। दा बेखौ जोङो मा होननानै बुङो, FRK फर्टिफाइड राइस कार्नेल्स होनना बुङो इंलिसाव। दा बेनिफ्राय जोङो भिटामिनसो मोनो। दा जों बेखौ गारनो नाङा, जों बेखौ गिनाङा। माने डिलारनिफ्राय मोननाय माइरङाव बे थायो, फ्राय बायनायावबो मोनो रुनायावहाय। दा बेनिखायनो जों गिनो नाङा। दा नोंथांमोननो आं भिडिअ बानायनायनि खारना बेनो, बेवहाय बेसेबांखिनियाव बेसेबां रेसिय' माने मिलायनाय जाहैबाय। 1 केजियाव 50 ग्रामनिफ्राय 200 ग्रामसिम मिलायनाय जायो आरो माइरं नायै माइरं। माने बेखौ 1 केजियाव 50 ग्रामनिफ्राय 200 ग्राम मिक्स खालामनानै बे जिनिसखौ हरनाय जायो। दा बेनिखायनो नोंथांमोना गिनाङा, बे माइरंखौ जानांगौ, जोङो गारनो नाङा। नोंथांमोना बे भिडिअखौ जुदि नुदोंब्ला आरो दस्रानोबो शेयार खालामनानै होबानो जाबाय, जे माइरङाव थानाय गुफुर गुफुर बुस्थुआ मा जिनिस आं नोंथांमोननो फोरमायबाय। नोंथांमोना दिनैनिफ्राय बे जिनिसखौ दागारसो, बियो जोंनि देहानि थाखाय मोजांसो आरोखि ना। दा बेनिखायनो दिनैनि भिडिअनि गेजेरजों आं फोरमायनाय जाहैबाय। नोंथांमोना बयनोबो बे भिडिअखौ शेयार खालामनानै होबानो जाबाय। आरो भिडिअखौ आरो नोंथांमोना मोजां मोनदोंबा, इनफरमेटिभ मोनदोंबा लाइक खालामनानै होबानो जाबाय। थ' दिनैनि भिडिअआ एसेनोसै, गोजोन्थों, थेंक इउ।